साइजों लामा गानानि बुफांगो थुतायै लाहार पार्टी मुंगो कलाखा क्रक्सा बाइक चालंनाय सिख्ला बिनि मुं मिसान चौधरी पाइथगो लामा तैलायनाय बरराव बनक्लाइजक नुगै पुलिसनो रहरखा कक्तमा आबनि यागलो मधुपुर साखामनो गतलांगै थांका बन पुलिस याबा बिनि साक बेलाय हामियानि बागै पाइथगो रहरजाका हापानिया साखामनोगो पार्टी मुं कक्टेसा हर मधुपुर थानानि मधुपुर हस्पिटाल चुमनि आमसायो हास्टेल साब्रुम नसया लाहार पार्टी मुंगो कलायै टंग संलुकुरकनि लांमा समानि पार्टी मुनि कक्तमा सकपाइमानि आबो हाइकेनो कक्टिसाल हरदि पर मधुपुर थानानि मधुपुर हस्पिटाल चुमनि आमसायो साइजों लामा गानानि बुफांगो थुतायै लाहार पार्टी मुंगो कलायखा क्रक्सा बाइक चालकनाय सिख्ला बिनि मुं मिसान चौधरी मधुपुर रास्तार माथा आमसानि सिमि मधुपुर नगरपारा आमसायो थांमानि लामाओ TR07 E8568 मारिनि अ बाइक साइजों लामा गानानि बुफांगो थुतायमानि बाय ओंखा अ लाहार पार्टी मुं पाइथगो लामा तैलायनाय बरराव बनक्लाइजाक नगै पुलिसनो रहरखा कक्तमा आबनि यागलो मधुपुर साखामनो गतलांगै थांका बन पुलिस याबा बिनि साक बेलाय हामियानि बागै पाइथगो रहरजाका हापानिया साखामनोगो ब्यूरो रिपोर्ट चिनी खरा।